फाथै हाबानि फाथै हानदों मुथासेयाव 20 थाखा माने गुसि मोनसे 20 थाखानि अर्डार 100 मुथा बिराद गोजौ गोजौसो दङ नै गाहायाव हानबाय माखासे फाथैयालाय दंजोबोआनो फ्राय नै गोजौ गोजौ बिराद गोजौ गोजौसो दङ गय फिथाइखौ बारहैजोब्बाय मोनालायथारबाय नै बाब दंबावोसो 100 मुथानि बारा जागोन खागासिनो नै खाखांबाय बायग्राया लाब जासिगोन आरो नै गिदिर गिदिर खाथारबा आयु बे मुथानै जागोनलै 20 थाजों एक गुसि जायो 40-50 थासो दं बेखौ खेवफिननांगोनलै नै नाब्ला मोनबेसेखौ खेवहैनोसै नोंलाय नै लेब लेब फेथेब गारना लस जागोन नै गाखोग्रायासो मिन्थियोब्रा बेसेबां खस्थ' थाजोबबावबाय नै सफारि बिराद बुरजा थाबाय सेस बरबाद जाजोब्बाय नै दालाया बोख्लायजोबखादों मोजां जासिगोन आरो खलमसिगोन बोखाना होबायना दालायखौ बन्द खालामलायबाय थांनोसैलाय अबस्थाया माबायदि जायो नै दखान बन्द खालामबा बेबायदि अबस्था दखाना आंना